আগরতলা তো দিল্লি পেডেল যাত্রা ডেভিড মুরাসিং তিনি লামরৌখা हायनोहाय जुवाई बाइपास नि सिमी आरो लामाव हायनोहाय गोबांमा तिप्रासा ताई आरोनि मेघालयनि शिलंआव थांनाय लुकुरक बहायनो बनो लामसक लाइखा खाबाय खुबाय बेलेखे खातुंगैनो हिमलाय तंलायमानि कक्तमा मेघालय गभर्नमेंट नि पुलिस बहायनो बनो लगिरुइ दङो ताई तिनिनि हिम लाइमुंगो लगिर फाइका शिलंआव थांनाय नेहुनि स्टुडेन्ट ट्रक बहायनो ताई बरक तिनी हिमै थांतिनिबो लामाव मालायखा आरो बिसिकलक मारमै तङै तंजानाय चाक्रा भूपेन देबबर्मा नरेन्द्र देबबर्मा संग्रह बाय फियाबा तिनी सालसा हिमां थुइनाय मकिन्दोर-O शिलंनि मकिन्दोर आरो भूपेन देबबर्मानि नग थुनाय खोनाफुङो जे बरक लगिरनाय रक भूपेन देबबर्मानि दाखोकरा भूपेन देबबर्मानि नग थाङै थांकांकेनो खोनाताइसे हिमनानि बागै लगिरि मानाय हनै आपडेट देखा डेभिड मुरासिं लगियो बिन हिमजाक आगिन हायनोहाय रिकोफोर चमलायै भारत सरकारि थानि सानमुं रुगजाक कगनो सैजाक तै भारत हागतरनि बाना ति हिमलायमानि मांक्लि गासै फेवका हायनोहाय सिनि कगथुमो तिनि 13 दिन चलितमनि हिमबतक खलायमानि सालो तिप्रासा एकर्डनो इमप्लिमेंटेशन खायनि ग्रेटर तिप्रालेण्ड सानमुं तै इलिगेल इमाइग्रेशननो तिफ्रि रहनानि सानमुं बाय जतना हामबाय हिमते जोंनि जुवाई बाइपास दै तिनि मकिन्दोर फरकसा तिनि तिप्रासा ताखुक बिनि नक दङ हटेल्स दङ आ जागानो बनो तिनि बाथाग्रोनाय मकिन्दोर-O तिनि ताखुक फरकसा बिनि आं मुंल' सावनो बिनि नगनो भाई जत जइन खाइबे मानो गांके जारा खाइना मुसुमाय र के तिनि लगे तिनि शिलंआव तंनाय बलाय आगिनि तिनि चाक्रा जेब कम तंग तिनि बुरि रबो तंग यां खाइगे दे चाक्रा निनि बुं सागो आनि तिनि चाक्रा निनि कला बागाननि नरेन्द्र देबबर्मा मरम गोनां बबो तिनि एकदम बयस थांखोना लेखा तंमा बायदि तिनि फाइसा फाइका तिनि रिसिभ खाइबेका बना बेलाय गबाय जोंनिया हलो तिनि बोमारा शिलंआव जारा तंनाय रक बरको फाइसे लाना जतन के तिनि नेहुनि जे ब्रान्च कैसे कलेज तंगियांगो जुवाई खाइसिंगो और जे स्टूडेंट तंनाय बरो फाइ जॉइन खाइबेका लामा जत मालाय लेखा ना गाबोन बागै जतरनो हामबाय के जारा खाना जॉइन खाइनि के मकिन्दोर-O सिनि भूपेन देबबर्मा ताखुक भूपेन देबबर्मा बिनि नक के होटेल आरो जानाय आरो फाइमानो के उक्लगो मेघालय गभर्नमेंट मरक सिक्युरिटी बाङै पुलिस बोरै दङ दरक उक्लगो सागै नायमोन हायसि हामबाय